खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय देग्लायनि 2023-2024 मायथाइनि एपीएससी आनजादनि फिथाइखौ मैया 5 डिसेम्बराव फोसावनानै होबाय। देग्लायनि एपीएससी आनजादाव गासै सा 13 बर' फिसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि मुङा जाबाय फामि मुसाहारि, मायारानि बसुमतारी, मनजित बसुमतारी, श्रीजित बसुमतारी, गोमबोर रामसियारि, गुनुजित बर', प्रसुर्य पल्लभ मुसाहारि, ददले बसुमतारी, विलबर्न बसुमतारी, मितुल बर', निक्सन जोंमा ब्रह्म, खोमदोन मुसाहारि, हिमाश्री बर' बिथांमोना देग्लायनि एपीएससी आनजादाव उथ्रिसार जानो हादों। थांनाय 5 डिसेम्बर एबा मैयानि सानाव दतमा बाटाबारि गामियाव गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि बजेन्द्र कुमार ब्रह्मनि बाथि थैनाय सान फालिदों बर' थुनलाइ आफादा। मख'नो गोनांदि देगर बान्था मोनगिरि रुंसारि बजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि थैनाय सानखौ गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादियैनो मैयानि सानावबो खन्थाइ सान महरै फालिदों। हाबाफारि बादियै रुंसारि बजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि आंगो बिसि कौसल्य ब्रह्मआ बिबार बावजेनो। मैयानि बे खन्थाइ सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारीजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबां थुनलाइगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन। गावनि फिसाज्लाखौ लानानै खारखुमादों सासे बर' बिमाया। मुङा जया बसुमतारी, बिथाङा क'क्राझार जिल्लानि सा नाराबारि गामिनि थागिबि नायस्रां बसुमतारीनि बिसिमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला जया बसुमतारीया थांनाय 1 डिसेम्बर खालि गावनि 13 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाखौ लाफानानै न'निफ्राय खारखुमालांदों। जया बसुमतारीखौ सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बर 6001476791 नङाब्ला 6001918636 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो थाखाय खावलायहरदों जया बसुमतारीनि फिसाय नायस्रां बसुमतारीया। गोदान सावथुनखौ नायनो थाखाय थांनायावनो सासे आइजोनि अबथिरायै जिउ खहा। थांनाय 4 डिसेम्बराव हायद्राबादनि मोनसे सन्ध्या मुंनि थियेटाराव गोदानै रिलिज जानाय अल्लु अर्जुननि पुष्पा 2 दा रुल सावथुननि प्रिमियाराव गोबां सुबुंनि थुबुरनि नाख्रां नासि खारखाव खारसिजों सासे 35 बोसोर बैसोनि आइजोआ दुखुनांथावै जिउ खहा जायो। आइजोजों लोगोसे गावनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्लायाबो गोब्राबैनो जोखोम जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला पहुबारि गामिनि बारग' एनडिएफिनि दैदेनगिरि बन्दुराम बर'आ मैया हरखाबै जिउ गोमायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बन्दुराम बर'आ फख्रियाव ना सारनो होननानै हाबनायावनो दैयाव गबनानै अबथिरायै जिउ गोमायो होननानै खौरां मोननाय जादों। बिटिसिनि लांदां जानानै थानाय मासियाव 13 नं चिरां बियाबनि एमसिएलए सायखं बसुमतारी बिथांखौ बिटिसिनि गोदान इएम महरै थिसनबाय। बेनि अनगायैबो श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल कुमार सिंहा बिथांखौबो लांदां जानानै थानाय मासिनि बिटिसिनि इएम बिबानाव थिसनबाय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।